जेतिया माने बीटीसी दाफुंनायनि थाखाय भारत सरकार आसाम सरकारजों बिएलटिनि सावरायनाय जादोंमोन। बे समावनो जोङो बीटीसी दाखांनायनि उनावहाय बीटीसीनि बाउन्डारि सिङाव क' टार्मिनास माने बीटीसी बाउन्डारिनि सिङावनो एसेम्ब्लि समस्तिखौ दानांगौ आरो पार्लियामेन्टारि समस्तिखौबो दाफुंनांगौ होननानै जोङो दाबि जानाय बायदों। दा बेवहाय गोबाव सावरायनायनि उनाव भारत सरकारा बीटीसी एकर्डआव मोनसे कमिटमेन्ट होदों 4.7 क्लज नाम्बाराव नोंथांमोना नुगोन। बेवहाय बिथांमोनहा बुंदों जे बीटीसी दाफुंनायनि उनावहाय डिलिमिटेसन कमिसना बीटीसी एरियाखौ लानानै आयेनगत भाबै एसेम्ब्लि आरो पार्लियामेन्टारि समस्तिखौ दागोन होननाय बेवहाय कमिटमेन्ट दङ। बेनिफ्राय फैबाय डिलिमिटेसन कमिसननो दायित्व होबाय बाहाय रिडिलिमिटेट खालामनो। दा डिलिमिटेसन कमिसना 2007 सनाव जि ड्राफ्ट नटिफिकेसन होदोंमोन बेवहाय बिथांमोनहा बै स्पिरिटजोंनो क'क्राझार आरो उदालगुरि मोननै समस्ति बानायनानै होदोंमोन। नाथाय बे बन्द जानायनि उनावहाय डिलिमिटेसन कमिसननो दायित्व होआब्लानो इलेक्सन कमिसननो दायित्व होदों दा डिलिमिटेसनखौ। आनफर्चुनेटलि बे इलेक्सन कमिसना दा जि ड्राफ्ट नटिफिकेसन होबाय बेवहाय जोङो उदालगुरि लकसभा समस्तिनि रायखांनाय नुनो मोनाखिसै। दा ओंखायनो जुदि बे उदालगुरिनि समस्ति जुदि थायाब्ला अब्ला खेबसेबाव गोलाव समनि थाखाय जुगनि थाखाय गोबां डिकेड्सनि थाखाय बीटीसी बाखि मानसिफोरखौ बीटीसीनि रायजो राजाफोरखौ गावनि राजनैतिक अधिकारनिफ्राय गणतान्त्रिक अधिकारनिफ्राय सांबिधानिक अधिकारनिफ्राय बन्सित खालामगोन। आरो जोंनि मानसिया जोंनि जि राजनैतिक अधिकार बेखौ लानानैनो समाज जौगानाय रांखान्थि जौगानाय शिक्षायाव जौगानायनि जोङो सेस्था खालामदों आरो बिनि थाखाय गोलाव बोसोर आन्दलन खालामनानै जोङो थांनानै थाबोदों। दा बेखायनो बीटीसी बाखिनि बे अधिकारखौ जुदि खर्ब खालामो जों बेखौ सैज' खालामनो हाया। दा उदालगुरिनि आरो बाक्सानि मोननै समस्तिखौ लानानै 6था समस्ति जि दरंजों हरबाय बियो बीटीसी बासिनि थाखाय एकदम अयनाय आरो बिनि उनावहाय गोलाव बोसोर 30-40 बोसोर जेब्लासिम रिडिलिमिटेट खालामनाय जाया अब्लासिम बीटीसीनि मानसिया एमपि जानानै थांनो हानाय बाहाय सम्भाबना गैया। बेखायनो बिपिएफ दलआ बियो जोंनि गणतान्त्रिक अधिकार, बियो जोंनि भारत सरकारनि बीटीसी एकर्डआव कमिटमेन्ट होनायनि अधिकार, बियो जोंनि सांबिधानिक अधिकार। बेखौ लानानैनो जों दा समग्र बीटीसीनि रायजो राजानि खोथाखौ बिपिएफ दोलोनि दारैहाय इलेक्सन कमिसन बा भारत सरकारनो बेखौनो जोङो खौरां हरदों जे जोंनो मोननै पार्लियामेन्टारि समस्ति नांथारगौ। 11 तारिखसिम जोंनि बयबो दल संगठना गावनि बुंनांगौ खोथाखौ बुंनो मोननायनि अधिकार दङ आरो बेखायनो जोङो इलेक्सन कमिसन अफिसाव थांनानै जोंनि बुंनांगौनि जि नट मेम'रेन्डाम बेखौ जों हैगोन बे बावैसो दिनाव। बेनि उनावहाय बिथांमोनहा जुदि गमामायै हियारिंखौ लामारो आगोलाव जेरै लादोंमोन अब्ला बिपिएफ दोलो हिसाबै जोङो जरदारै मोननै पार्लियामेन्टारि समस्ति जानांगौनि खोथाखौनो जोङो प्लेस खालामगोन। राजु नार्जारिया इउपिपिएलनि जेनेरेल सेक्रेटारि। आं बिथांखौ खावलायो जे उदालगुरि समस्ति मोनसे जाथारनांगौखौ इउपिपिएलआबो जेन' बुङो आरो बियो सम्भाबना दङ थाबैनो जाफिननो हायो जेब्ला बीटीसी सरकारा केबिनेट डिसिसन लानानै आसाम सरकारखौबो मानिहोनानै इलेक्सन कमिसन आरो भारत सरकारसिम खौरां फाथायहरनो हायो अब्ला बियो सम्भब जायो। आरो केबिनेट डिसिसनल' नङा बिथांमोनहा इमिडिएट बीटीसीनि एसेम्ब्लि लिंनानै बे एसेम्ब्लियाव डिसिसन लानांगौ आरो बेवहाय जोंनि बिपिएफनि जेसेबां मेम्बार दं जोंबो इउपिपिएलजों खौसेयैनो सिद्धान्त लाफागोन आरो बेखौनो भारत सरकार इलेक्सन कमिसननो जुदि फाथायहरो बिथांमोनहा बाध्य जागोन। आङो राजु नार्जारि जेनेरेल सेक्रेटारि इउपिपिएल बिथांखौ खावलायो जेन' बे खामानिखौ इमिडिएटलि मावो।
जौ लोंनानै मेम'रेन्डाम आरो जौ निसा बानाय उनाव मेम'रेन्डामखौ बोखांनानै लाफिनदों होननानै अजद बिथांमोननि दृष्टिभंगि बिथांमोननि साननाय हनाया बेसेबां नेगेटिभ बेखौ बिथाङा गावनि खुगानि रावजों बेखौ माने प्रुफसो खालामदों 30 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय बे एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम कोविड-19 बेराम खि हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो नोंथांमोनहाबो आनजाद खालामफैजानो हागोन थंआ जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्टाथिं रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 60015-17103 नाम्बाराव सुलु लानो हागोन एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टार क'क्राझार